खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नयन ब्रह्मनि गोथै देहाखौ बुरलुंबुथुर दैमानिफ्राय बोखांनो हाबाय नयन ब्रह्मआ दुगैनो थांनायनिफ्रायनो गोमानानै दंमोन पुलिस एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि हान्जाया गोबां नागिरदोंमोनब्लाबो नयन ब्रह्मनि गोथै देहाखौ मोननो हायाखैमोन कामरुप जिल्लानि पानिखाथियाव बुरलुंबुथुर दैमायाव गोजावनानै थानाय नयन ब्रह्मनि गोथै देहाखौ दा बोखांनो हाबाय मख'नो गोनांदि नयन ब्रह्मआ गुवाहाटीयाव थानाय शहीद कुशल कनवार हाई स्कुलाव फरायनाय सासे फरायसामोन आरो बिथाङा 7 थाखोआव फरायोमोन बे जाथायनि अनगायैबो चिरां जिल्लानि चापागुरियाव सासे बर' आइजोआ गारिजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन नाथाय आइजोनि थं आरो मुंखौ मिथिनो मोननाय जायाखैमोन आरो आइजोनि गोथै देहाखौ काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव दोननाय जादोंमन सोरनिबा नखरनि आइजोआ गोमादोंब्ला काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव खौरां लानो थाखायबो खावलायहरनाय जादोंमोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिसिनि मोन 40 बियाबखौ मोन 60 बियाब खालामनो थाखाय आरो बिकेडब्लिउएसिआव बियाब दानानै बिसायख'थि खुंनो थाखाय दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि बिसायख'थि आयगनो गोसोखां बिलाइ गथायदों बेफोरनि अनगायैबो माखासे दाबिखौ लाबावदेरनानै बिसायख'थि आयगनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों जेरै पार्लियामेन्ट आरो स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव भारत संबिजितनि 6 शिड्युलनि गेजेरजों एसटिफोरनि थाखाय रिजार्भेसन खालामनानै होनाय बेनि सायाव दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि क'क्राझार पार्लियामेन्ट सिट आरो बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन बिधानसभा सिटफोराव माखासे ओनसोला 6 शिड्युल आरो माखासे ओनसोलफोरा 6 शिड्युल नङै जानानै दङ बेनि थाखायनो गोबां आयेन बेरेखायै हाबफैदों आरो बिथांमोननि सुबुं अनजिमाया बांगासिनो दं जाय ओनसोलनि थागिबि आरो ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय खैफोद जानो थांगासिनो दं होननानै बुंथिदों बेनि थाखायनो काउन्सिलनि 6 शिड्युलाव राजखान्थि मोनथाय आरो संबिधाननि जि मोनथाय दं जेरै जि रिजार्भेसन मोननो नांगौ आरो सिट मोननो नांगौ बे मोनथायखौ होनो थाखाय गोसोखां बिलाइ गथायदों बेनि अनगायैबो 50 बोसोरनिफ्रायनो आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि गासै मोनब्रै रायजो जेरै अरुणाचल प्रदेश नागालेण्ड आरो मणिपुराव डिस्टार्ब एरिया होनानै डिलिमिटेसन खालामाखै जाहाथे 2001 मायथाइनि सेन्सासनि सायाव बिथा खालामनानै नर्थ इस्टनि आसाम अरुणाचल प्रदेश नागालेण्ड आरो मणिपुर बेफोर रायजोफोराव डिलिमिटेसन एक्ट 2002 खौ मावफुंनानै होयो बेनि थाखायनो बेफोर गासै दाबिखौ लानानै भारतनि बिसायख'थि आयगनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोखां बिलाइ गथायदों क'क्राझाराव आसाम केबिनेट मिटिं जानो थांगासिनो दङ फैगौ 27 आरो 28 आगस्टआव क'क्राझाराव केबिनेट मिटिं जिरायनो आसाम सोरखारा जि थांखि लादों बेखौ हाग्रामा महिलारिया बरायनायजों लोगोसे बिटिसिनि माखासे खामानिखौ मावनो थाखाय आसाम केबिनेटआव जाहाथे थांखि लायो बेनि थाखाय आसाम सोरखारखौ खावलायहरदों हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि रायजोआव दा बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि जथाय सोरखार सोलिगासिनो दङ बिपिएफ दोलोआ सोरखाराव गैया नाथाय बेरेखा दोलोआवबो गैया आसाम एसेम्ब्लियाव बिपिएफनि एमएलएफोरा सोरखारजों बुजिलायनानै जयैनो दङ बेनिखायनो जायनाखि क'क्राझाराव केबिनेट मिटिं जानो थांगासिनो दङ बेयाव बिटिसिनि माखासे खामानिखौ मावजानो लुबैनानै बेनि सायाव थांखि लानो थाखाय फेसबुक पेजनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा खावलायहरदों जेरै सेथियाव दङ क'क्राझार मेडिकेल कलेजखौ थाबैनो बेखेवनानै होनाय नैथियाव दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदान आयदाफोरखौ थिसननाय थामथियाव दङ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ फुल फ्लेजेड इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनाय ब्रैथियाव दङ बालाजान तिनिआलि देबरगाव आरो थिथागुरियाव फ्लाइअभार बानायनाय आरो बाथियाव दङ आसाम मालानि गेजेरजों क'क्राझारनिफ्राय रुपसि एयारपर्टसिम स्टेट हाइवे बानायनायनि खामानिखौ जागायनाय सनितपुराव गुलि गावनाय जाथाय सनितपुर जिल्लानि बालिपारा ओनसोलाव गुलि गावनाय जाथाय गिबियाव सालेह आहमेद मुंनि सुबुङा सुरज आलीनि सायाव गुलि गावग्रोदों उनाव फिन गुलि नांजानाय हालोदाव सुरज आलीयाबो गोफार हाथियारजों सालेह आहमेदनि सायाव गाग्लोबदों जाय जाथायजों सानैबो जोखोम जादों गुलि गावनाय जाथायखौ नुनो मोननानै ओनसोलनि सुबुंफोरा चारिदुवार पुलिस थानायाव खौरां हरदों उनाव पुलिसा फैनानै सानैखौबो फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरदों पुलिसा बिसोरनिफ्राय .22 रिभल्भार गरब्रै गुलि देगार आरो गंसे गारिबो जब्द खालामदों गासै जाथायखौ लानानै सालेह आहमेद आरो सुरज आलीनि हेंथायै चारिदुवार पुलिसा केसबो रेजिस्टार खालामबाय नेनायनि सिमाया बारबाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय आरो 3rd 4th ग्रेडनि साख्रि थिसननायनि खोथा दंमोन नाथाय दिनैसिमबो सोरखारा बेनि सायाव जेबो थांखि लायाखै गसाइगाव जिल्ला मुंख्लं एनडिएफबि इउनियननि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनाय
आरो थार्ड फोर्थ ग्रेडनि साख्रियाव थिसननायनि खोथा दंमोन। बेनि अनगायैबो बिथार गोरोबथानि गेजेरजों बेफोरखौ मावफुंनो थाखाय दानि बिटिसि सोरखाराबो रायजो राजाफोरनि सिगां खोथा बुंथिदोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथा जानाया 2 बोसोर जाबाय। सोरखारा दिनैसिमबो बिनि सायाव जेबो राहा लायाखै, जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि नेनायनि सिमाया बारबाय। गोबां मुंख्लं एनडिबिफोरनि बिमा-बिफाफोरा फिसानि मुङाव अनसुंथाइ मोनगोननि मिजिंथिनानै दंमोन, नाथाय बिथांमोनहाबो अनसुंथाइ मोनालासे थैलांनो गोनां जाबाय, जायनि थाखाय मुंख्लंफोरनि मोन्थाइखौ मोननो थाखायनो गसाइगाव जिल्ला मुंख्लं एनडिबि इउनियन दानो गोनां जादों आरो इउनियना दिनैसिम खेबब्रै सावरायलायबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोनहा मुंख्लंफोरनि मोन्थाइखौ लानानै आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनोबो गसाइगाव सिभिल एसडिअनि गेजेरजों गोसोखां बिलाइ गथायदोंमोन, नाथाय जेबो फिननाय मोननो हायाखै। बेनि अनगायैबो 26 मार्चआव गसाइगावआव खौरांगिरि मेल खुंनानै एनडिएफबि मुंख्लंफोरनि मोन्थाइखौ होनो थाखाय प्रमद बर', गोविन्द बसुमतारी आरो फेरेंगा बिथांमोनखौबो खनले खावलायहरदोंमोन, नाथाय जेबो फिथाइ मोननो हायाखै। बेनि उनाव आरोबाव 31 मार्चआव इएम रनजित बसुमतारीखौ लोगो हमनानै सावरायहैदोंमोन, नाथाय बिथाङा जेबो गुरुत्व होआखै। खोथाखौ खोनानानैबो खोनायै बायदिसो थादों आरो 8 आगस्टआवबो जेब्ला प्रमद बर' बिथाङा गसाइगावआव फैदोंमोन, अब्ला प्रमद बर' बिथांजों सावरायनो थाखायबो सम बिदोंमोन, नाथाय प्रमद बर'आबो सावरायनो थाखाय खाबु होआखै, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे मुंख्लं एनडिबिफोरनि थैया बेसेन गैया होननानै बिथांमोनहा बुंनो सानबाय नामा होननानैबो सोंथि खालामबावो गसाइगाव जिल्ला मुंख्लं एनडिबि इउनियना। लोगोसे सोरखारा रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होबोनाय बायदियै मुंख्लंफोरनो अनसुंथाइ आरो साख्रिखौ माब्ला होगोन बेनि सायाव रोखा फोरमायनानै होनांगौ होननानैबो बुंथियो आरो जायनाखि आसामाव दा थार्ड आरो फोर्थ ग्रेड साख्रिनि आनजाद जागासिनो दङ, बेयाव मुंख्लं नखरफोरनि बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननो थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। बिथांमोना फोरमायथिदों दि बेफोर दाबिखौ लानानै बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै सोरखारखौ खावलायहरगासिनो दङ, नाथाय सोरखारा बेफोर दाबिखौ मावफुंनानै होआब्ला सुबुंखान्थिनि गेजेरजों सोमावसारनोबो हागौ होननानै बुंथियो बिथांमोनहा। बिहारनि गिबि मन्थ्रि नितिश कुमारनि कनभय गारियाव अन्थाइ खुबैनाय जाथाय। अन्थाइ खुबैग्रा गासै 13खौ दासिम एरेस्ट खालामनाय जाबाय आरो 23खौबो सिनायनो हाबाय। बिसोरखौबो थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों। गायायाव मोनसे हाबाफारि जानो गोनांमोन, जेराव बिहारनि गिबि मन्थ्रि नितिश कुमारा बाहागो लानो गोनांमोन। नितिश कुमारा गायायाव जानो गोनां हाबाफारियाव सफैनायनि सिगां सिकिउरिटि बायदिनि सायाव थागथियारि खालामनो थाखाय बिथांनि कनभय गारिफोरा गायासिम थांगासिनो दंमोन। बेयावनो बिथांमोननि गारियाव गाग्लोबदों। रिपर्टनि बायदिब्ला बिहारनि राजथावनि पाटनानि गौरी चौक पुलिस थानानि सिङाव थानाय सौगाही ओनसोलनि सासे सुबुं गोमानायखौ लानानै माखासे सान सिगांनो गोमानाय नखरा गौरी चौक पुलिस थानायाव गोमानायनि गसर थिसनदोंमोन। नाथाय गोमानाय सुबुंखौ सोरजोंबा बुथारजानानै थैनाय हालोदाव बोखांनो हानायखौ लानानै सौगाही ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुद्रिनानै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि हेंथायै सोमावसारगासिनो दंमोन। रागा जोंनाय रायजो राजाफ्रा सोमावसारबाय थानाय समावनो बिहारनि गिबि मन्थ्रि नितिश कुमारनि कनभय गारिया रायजो राजाफोर सोमावसारनाय लामाजों फैदोंमोन। बेयावनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा खारबोनाय गारिया सोरनि बेखौ मिथियालासे अन्थाइ खुबैदों, जायजों गारिफोरनि ग्लासआ बायनानै थेर बेथेर जादों आरो गोबां खहा जादों। बे अन्थाइ खुबैनाय जाथायखौ लानानैनो दासिम 13 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामबाय आरो 23खौ सिनायनो हाबाय। बिसोरखौबो थाबैनो हमनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो अन्थाइ खुबैनाय जाथायखौ लानानै पाटनानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट चन्द्रशेखर सिंह बिथाङा 2 मेम्बार थानाय मोनसे कमिटिबो दानानै होबाय आरो अन्थाइ खुबैनाय जाथायनि सायाव नायबिजिरनानै बेनि रिपर्टखौ 24 घन्टानि गेजेरावनो होनो थाखायबो बिथोन होबाय। आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिस जथाय अपारेशन खालामनानै म्यानमारनि सासे सुबुंजों लोगोसे गोबां हाथियारखौ हमनो हादों। मणिपुरनि टेंगनौपल जिल्लानि मरेआव आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसा जथाय अपारेशन खालामदोंमोन, जेराव म्यानमारनि सासे सुबुंजों लोगोसे गंनै 9mm पिस्टल, गर 41 गोथां गुलि, गंब्रै मबाइल आरो गंसे रेडिअ सेट हमनो हादों। रायजोआव जिहादिफोरनि गोसारनाया बांनो हमदों। साननैसो सिगां गवालपारा जिल्लानि मस्कनिफ्राय 2 इमाम हमनो हादोंमोन, जाय जिहादिफोरजों सोमोन्दो दंमोन। हमजानाय इमामफोरा आल कायदा इन्डियान साब कन्टिनेन्टनि सोद्रोमाफोरमोन आरो बिसोरो स्लिपार सेल थिसननानै गेदेर गाग्लोबनो थाखाय सोलो खालामदोंमोन। हमजानाय इमामफोरनि मुङा आब्दुस सुबहान आरो जालाउद्दिन शेख। 2खौ गवालपारानि मस्कनिफ्राय हमनो मोननायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रियाबो बेनि सायाव सांग्रां जादों आरो बेनि थाखाय गुबुन रायजोनिफ्राय आसामाव हाबफैनाय इमामफोरनि थाखाय एसअपि फोसावदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनाय एसअपिनि बायदिब्ला गामियाव सोरबा गोदान इमाम फैयोब्ला पुलिस थानायाव खौरां हरनांगौ
पुलिसा बेनि सायाव गासै नायबिजिरगोन बेनि उनावसो मस्क'आव थानो मोनगोन बेनि अनगायैबो बायजोनिफ्राय आसामाव फैनाय इमाम आरो माद्रासायाव फैनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे पर्टेल बेखेवनानै होदों बे पर्टेलाव बायजोनिफ्राय फैनाय इमाम आरो माद्रासायाव फैनाय सुबुंफोरा गावसोरनि मुंखौ गिबियाव रेजिस्टार खालामनो नांगोन आरो बे लेखायै बिथांमोननि सायाव भेरिफाइ खालामनाय जागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों